बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव दङ, थांनाय मंगलबार 2 मार्च खालि कक्राझार पुलिसआ जाख्ल'नायनि सायाव नायबिजिरना बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय मोन 6 फाइलफोर बोखांदों। इउपिपिएलनि दैदेनगिरि उत्तम चन्द्र बर'आ 2 फेब्रुवारि खालि होनाय केसनि सायाव दिथा खालामनानै बे नायबिजिरनायखौ खालामो कक्राझार पुलिसआ। पुलिसआ बोखांनाय बे मोन 6 फाइलफोरखौ कक्राझार पुलिसआ गावनि आवथायाव लाखिदों। फोरमायना होनाय बायदिब्ला बिपिएफ दैदेननाय बिटिसि सोरखारनि समाव गोबां जौ कौटि रांनि जाख्ल'नायनि बाथ्रा बे फाइलाव दं होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन नैथि खौराङाव। बिटिसिनि सिङाव थानाय 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय रबि कासि रेड्डीनो इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि होनांगौ होननानै खामानदाङा हालामनि गं 35 गामिनि रायजो राजाफोरा दाबि दैखांदों। बेखौ लानानै मैया थांनाय 3 मार्च बुधबार खालि गसाइगावनि खामानदाङायाव रबि कासि रेड्डीनि मददगिरि रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोनि मोनसे बिसायख'थियारि मेल लिंथुमदोंमोन। बे मेलाव इउपिपिएल दोलोनि जिल्लायारि दैदेनगिरिफोरा नुजाथिनानै दोलोनि फोसावदिंनाय मेलखौ जागायजेनो। नाथाय मेल जागायजेननाय समनि आगोलनो ओनसोलनि रायजो राजाफोरा गसाइगाव बियाबनिफ्राय रबि कासि रेड्डीखौ बिजाथि महरै फसंगोन ना फसङा सोंथि सोंनायनि फिननायखौ जिल्लानि दैदेनगिरिफ्रा थियै होनो हायैयाव रबि कासि रेड्डीनि हेफाजाबगिरिफोरा बिसायख'थि फोसावदिंनाय मेलखौ खुंनायनिफ्राय हेंथा होदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। खान्थियाव मैया थांनाय 3 मार्च बुधबार खालि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बाथासिफुर हालामनि 8 नं माइदांफुर गामियाव गोग्गो सोलोंथाइखौ नोजोर बोनानै दानसोरां एकाडेमि मुंनि गंसे गावारि फसंथान बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथि फैयो बर'नि सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फैला बरगयारी, लोगोसे फावखुंगुर मेन्देला ब्रह्म। बेजों लोगोसे माननि आलासि महरै नुजाथि फैयो सनितपुर जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि एनुस मोसाहारि आरो सा दिखियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लोगोसे गाहाय नेहाथारि। बे हाबाफारिया गोबां रायजोफोरनि नुजाथिनायजों हाबाफारिया मेहेर गोनाङै जाफुंसार जायो होनना मिथिनो मोन्दों। नैथियाव, हादरनि जौसिन बिजिरसालिया थांनाय बुधबारखालि जम्मु काश्मीरनि 370 नं दंफांनि आयेनखौ बोखारनानै लानाय गसरनि फोरमायथिनाय आर'जलाइखौ नेवसिगारदों। मख'नो गोनांदि जम्मु काश्मीराव 370 नं दंफांनि आयेनखौ बोखारनायनि हेंथायै बिबुंथि होनाय जम्मु काश्मीरनि बारग' गाहाय मन्त्रि फारुक आब्दुल्लानि हेंथायै हादरनि बेरेखा मावनाय जादों होनना रजत शर्मा मुंनि सासे सुबुङा जौसिन बिजिरसालियाव थांनाय बुधबारखालि गांसे आर'जलाइ होदोंमोन। आर'जलाइनि गेजेरजों बुंबावोदि फारुल आब्दुल्लाया हादरनि हेंथा खोथा बुंनायजों लोगोसे बेरेखा खामानिबो मावदों। बेनि हेंथायै नखर बिफाना बिजिरनायजों लोगोसे बिथांनि एसेम्ब्लियाव थानाय सोद्रोमानि मासिखौ बोखारनानै होनांगौ। गुबुन फारसेथिं आरो बुंबावोदि फारुक आब्दुल्लाया फिन 370 नं दंफांनि आयेनखौ लाबोफिननायनि दाबि दैखांदों। बियो हादरनि बेरेखा खामानि जादों। नाथाय बिथांनि बेफोरबायदि आर'जलाइखौ जौसिन बिजिरसालिया नेवसिनायजों लोगोसे आर'जलाइ होग्रा सुबुंफोरनिफ्राय 50,000 रां जुरिमाना फोनांदों होनना मिथिनो मोन्दों। खाथियाव बाक्सा जिल्लानि गरेस्वरनि बकलगुरि गामिनि गुदि फरायसालियाव फोरोंगिरि गैया होननानै ससियेल मिडियायाव माखासे दुथांफोरा गाज्रि फोसावदों होननानै अजद दैखांदों फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे सिआरसि मनरन्जन देबनाथआ। मख'जाथावदि थांनाय साननैसो सिगां बकलगुरि गुदि फरायसालियाव फोरोंगिरि गैया होननानै आरो फरायसा फरायसुलिखौ सोलोंथाइ होनाय जाया होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदोंमोन। बिनि उनावनो फरायसालिनि सामलायगिरिफोरजों लोगोसे जायगानि रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। फरायसालिनि सिआरसि मनरन्जन देबनाथजों लोगोसे जायगानि रायजोफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायोदि फरायसालिनि बेरेखा जाय गाज्रि फोसावदों बियो सैथो नङा होननानै। बेफोरबायदियै नंखाय फोसावनानै फरायसालिनि मानहानि खालामनो नाजादों होननानै फोरमायो। आरो जाय बिथांमोना बेफोरबायदिखौ फोसावदों
बिथांमोनखौ बेफोरबायदियै नंखाय फोसावनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। थियाव मैया थांनाय 3 मार्च बुधबार खालि कार्बि आंलं जिल्लानि डिफुआव थरसे चाइनिज ग्रेनेडजों लोगोसे सासे लाइमोनखौ हमदों। फैगौ बिसायख'थिनि समाव बे लाइमोना बेरफ्रु होनायनि जाथाय खालामगौमोननि मोनसे इसारा दंमोन होनना सन्देह खालामदों पुलिस बिफाना। हमजानाय लाइमोननि मुंखौ बिजु सूत्रधर होनना मिन्थिनो मोन्दों। डिफु रेलवे कल'निनि थागिबि हमजानाय लाइमोना फैगौ बिसायख'थिनि समाव बेरफ्रुहोनाय थांखियै बे ग्रेनेडखौ लाबोनाय जादोंमोन होनना पुलिसनि सिगाङाव सिमान जादों होनना पुलिस बिफाना फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं बेरफ्रुहोनायनि असिलायैनो DNLA नि बे ग्रेनेडखौ बिजु सूत्रधरआ लाबोदोंमोन होनना डिफु थानानि पुलिसआ फोरमायथिदों। स्निथियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय आरो डिमाकुसि दख'रा फरायसा आफादनि हेफाजाबाव डिमाकुसियाव सानथामनि हाबाफारि लाना सिभिल सार्भिसनि थाखाय अरियेन्टेसन हाबाफारि बानजायदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव सायख'जानाय सा 60निबो बांसिन BA उथ्रिसारनाय फरायसाफोरा बे अरियेन्टेसन हाबाफारियाव बाहागो लादों। मख'नो गोनांदि आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि बारग' सोद्रोमा प्रफुल हाज'वारि बिथाङा बाहागो लानाय फरायसाफोरनि गेजेराव सिभिल सार्भिस आनजाद UPSC आरो APSC नि थाखाय माबायदि राहाजों फरायनांगौ बेनि माखासे आयदाफोरनि सायाव गुवारै LGD प्रजेक्टनि गेजेरजों फोरमायथिनायजों लोगोसे बेसेनगोसा बिबुंथिखौ होलांदों। दाइनथियाव मैया थांनाय 3 मार्च बुधबार खालि कसुगाव बियाबनि सिङाव थानाय कमलसिं VCDC नि गोदान मावख'खौ बेखेवना होदों। बे हाबाफारियाव BTCनि EM उकिल मुसाहारिया मावख'खौ बेखेवदों। बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि गोदान सरकारा मोनबो रोखोमनि जाख्ल'नाय हाबा मावनायखौ नागारनाय नङा। आरोबाव बे हाबाफारियावनो UPPL नि नेहाथारि राजु नार्जारिया बाहागो लानानै बिबुंथि लाखियो दि UPPLआ गभारनेन्स खालामनो नाजादों जायनि थाखाय BTR ग्रिभेन्स मुंनि पर्टेलबो बेखेवनाय जादों होननानै बिथाङा बुंथियो। गुथियाव कर'ना भेक्सिनखौ हादरनि हादरगिरि रामनाथ क'विन्दआ मैया थांनाय 3 मार्च बुधबार खालि लाबाय। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि उनाव हादरारि रामनाथ क'विन्दआ कर'ना भेक्सिन लानायनि उनाव हादरनि साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ कर'नानि भेक्सिनखौ लानो खावलायदों। मैया थांनाय बुधबार खालि बेलासिनि 3 रिंगायाव हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि आर्मी RNR हस्पिटालाव कर'ना भेक्सिनखौ लादों हादरारि रामनाथ क'विन्दआ। दानिया फैदो जिथियाव जोबथारनाय खौरां। तामुलपुर बिधानसभा बियाबाव BPF दोलोनिफ्राय टिकेट मोनगोना 100% रोखा होननानै बुंथियो रंजाखुंगुर बसुमतारी बिथाङा। बाक्सा जिल्लानि सारा तामुलपुर बियाबनि गासै हारि माहारिफोर रायजो राजाफोरानो दोलोनिफ्राय गावखौ बिजाथि महरै नागिरदों होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुंथियो। जायनि थाखाय 58 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव देरहानायनि मिजिंजों तामुलपुर बिधानसभायाव BPF दोलोनिफ्राय टिकेट मोनगोना 100% रोखा होनना रंजाखुंगुर बसुमतारीया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिना होयो। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।